125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं बे एमेन्डमेन्ट जायोब्ला बे सरकारा बायगोन बेनिफ्राय इन्टारिम काउन्सिल दाफिनगोन इउपिपिएलआ सरकार मोनफिनगोन ओंखायनो बिपिएफजों थांनो नाङा जोंनि सरकार फैफिनगासिनो दंखायो धैर्य हमनानै नोंथांमोनहा इउपिपिएलआवनो थानांगौ होननानै बिथांमोना बुंगासिनो अयथन्थ थगायनाय माबा मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट जानायाव बे इलेक्टेड गभर्नमेन्ट भटजों जानाय गभर्नमेन्टआ बायो नामा बाया दाना मा बुंबावदों जे सब माबानिफ्राय 40टानिफ्राय 60टा समष्टि जासिगोन बे खोथाया सैथ' 60टा समष्टि जानांगौ होननानै जोंनो गोदो बिखानाय दा बिथांमोनहा मा बुंदों बिटिआर सुक्तिनि दारै एग्रिमेन्टनि दारै संबिधाना मा होनो संशोधन जानो थांगासिनो दं एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दं होननानै बुंदों बे 125 कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्टआ बिटिआर सुक्तिजों सम्पर्क गैया बिटिआर सुक्ति जानायनि आगोलावनो 125 एमेन्डमेन्टनि थाखाय पार्लियामेन्टआव बिल लाबोखादों 6 फेब्रुवारि 2019 सनावनो राज्य सभायाव बे बिलखौ प्लेस खालामनाय जादों दाखिल खालामनाय जादों बिटिआर सुक्तिया माब्ला जाया 27 जानुवारि 2020 आवसो 1 बोसोर आगोलावनो जाखादों पार्लियामेन्टआव होनाया दा बिथांमोनहा बुंदों बेखौनो जे बिटिआर सुक्तिनि दारैसो बे एमेन्डमेन्ट जादोंमोन नंगौ मोनसेया जाहैबाय जे बिटिआर सुक्तिबो जाबाय आरो बिला जिहेतु पास जाथ'वाखै ओंखायनो बिटिआर सुक्तियाव माखासे खोथा लिरजानायखौबो बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै दा थिसनदों मोनब्रै बुस्थु दं बेवहाय दस्रा फिसा फिसौखौ आं बुंला मोनब्रैखौ आं खोन्थालांनो मोनसेया जाहैबाय जोंनाव पन्सायत गैया पन्सायत 6 शेड्युलाव पन्सायत गैया गासै सारा भारतआव 10टा 6 शेड्युल दं सारा भारतआव 10टा 6 शेड्युल दं बे 10टा 6 शेड्युलाव पन्सायत गैया बिटिसिआवबो बिटिसि जानायनि आगोल पन्सायत दंमोन नोंथांमोनना सान्तिपुरगाव पन्सायत दंमोन किन्तु 2003 सनावहाय जेब्ला बिटिसि जाबाय बे पन्सायतआ ख्राम बायबाय रानिखाता पन्सायतआ ख्राम बायबाय बेंटल पन्सायतआ ख्राम बायबाय गासिबो पन्सायतआ बायजोबदों दा जोङो बुंबाय पन्सायत गैयाब्ला बोरै जानो जोंनो नांगौ गभर्नमेन्टआ होआ ओंखायनो जों मा खालामबाय गभर्नमेन्टजों रायज्लायनानै गभर्नरनिफ्राय एप्रुभाल खालामनानै जोङो दा बे बिसिडिसिखौ जों लाबोदों दा बिसिडिसिआ संबिधानाव हाबाखै ओंखायनो बे बिसिडिसिखौ संबिधानाव सोनांगौ बेनि थाखायनो एमेन्डमेन्ट खालामनो थांदों जेब्ला एमेन्डमेन्टआ जाहैबाय अब्ला सांबिधानिक भाबै 6 शेड्युलाव 10टायाव जोंनि बिटिसिआवबो पन्सायतआ लागु जासिगोन होननाय जायो आरो जेब्ला लागु जासिगोन बेवहाय जोंनि पन्सायतनि नामखौ जोङो बिसिडिसि दोनबाय बेनिफ्राय टिसिएलसिसि थागोन जोंनाव जिल्ला परिषद थानाय दा बेसो मोनसेया जाहैबाय 40टा समष्टिखौ 60टा बानायदों बा रायलायनायनि गेजेरजों 60टा नङाब्लाबो एसे बारायदों जोंनि दाबिया जाहैबाय 60टा दा 60टा जायोब्ला जोंहा समष्टिखौ बानायफिननांगौ जायो दा ओंखायनो समष्टिखौ बानायफिनगोन बे संशोधन जायोब्ला संबिधान 40टानिफ्राय 60टा बानायनायाव धरिल' जोंनि चिरां दुवारनिखौ माखासे दाननानै निसिमानिखौ माखासे दाननानै आरोबाव मोनसे जानो हागौ दा 60टा बानायखांनानै लोगो लोगो बे हाग्रामा सरकारखौ सिफाया जोंना 25आव इलेक्सन जाबाय 26आव 27आव जुदि डिलिमिटेसन जायो समष्टिखौ दाफुङो अब्ला बेखौ दानानै ओरैनो दोननानै जि इलेक्सना 2030आव जागोन बे 2030आव बे 60टा समष्टियाव इलेक्सन जागोन दा बेखौनो बिथांमोना उल्था बुंदों जे समष्टिया 60टा जासिगोन संशोधन जासिगोन ओंखायनो बे गभर्नमेन्टआ बायसिगोन बाया अयथन्थ मिसा बुंदों
ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बेखौ एसे गोसोआव ला आङो इउपिपिएलआव दंमोन इउपिपिएलनि एमसिलिमोन गोसो जानानै आङो बिपिएफआव फैबाय इउपिपिएलआ आंनि सायाव खुनु आयेनगत भाबै जेबो खालामनो हाया थांनाय बाराव बिपिएफनि 6 जना इउपिपिएलआव थांदों बिपिएफआबो जेबो खालामनो हायाखै कंग्रेसआ बिजेपिआव थांदों अरा बर'आ बिजेपिआव थांदों कंग्रेसआबो जेबो खालामनो हायाखै मानो अफिस अफ प्रफिट औ बे जाहैबाय माबा एन्टि डिफेक्शन ल'आ जोंनि बिटिसिआव बा 6 सिडुलाव लागु जायाखै बे आयेना ओंखायनो नैबे संशोधन खालामनायाव बेखौबो सोदेरना होदों माने मोनसे दलनि एमसिएलएआ मोनसे दलाव गोसो जाब्लानो थाङोब्ला माने जायहा थाखा दङ बियो फैसाजों बायना लांनानै गभर्नमेन्ट दागोन ना जायहा देरहाथाराखै बायना लांनानै गभर्नमेन्ट दागोन थांनाय बाराव जाहा बिजेपिआ चिफ मिनिस्टारा बेखौनो खालामदों बिपिएफनि कयजन एमसिएलएफोरनो एसे हरनानै बायना लांदों 6 जन आरो प्रमद बर'नि सरकार दाना होदों दा बिदि जाबाय थागोन माना मोजां मानसिफ्रा देश सालाय मोननाय नङा ओंखायनो बे आयेनखौ बाहाय लागु खालामसिगोन बे मोनसे बे जेब्ला लागु जाबाय इउपिपिएलनि मानसिया बिपिएफआव फैनो हाला बिपिएफआबो इउपिपिएलआव थांनो हाला गुबुन दलाव थांनो हाला जै थांबाय एमसिएलएआ खालामबाय बेखौ होनना बुङो एन्टि डिफेक्शन ल' 100 जनाव 30 जन ज' जानानै थाङाब्ला सासे सानैल' थाङोब्ला खालामबायो गोदान इलेक्सन जाफिनो बे आयेन बेखौ लागु खालामनो नागिरदों ओमफ्राय मोनसेया जाहैबाय सासे मानसियानो मोननै न'आव थानानै थाखा खामायनायखौ बन्द' खालामो बेखौ होनना बुङो अफिस अफ प्रफिट सासे मानसियानो दिल्लीयाव मन्थ्रि जानानै अबेबा रेलिअ बिभागनि चेयारमेन जानो मोना माने जोंनि इएमफ्राबो इएम जाखांनानै अबेबा टाउन कमिटिनि चेयारमेन जानो मोना TCLCCनि चेयारमेन जानो मोना माने मोननै अफिस खालामोब्ला मोननै अफिसनिफ्राय थाखा खामायगोन ना बियो ओंखायनो 1 man 1 post दा बेखौ होनना बुङो अफिस अफ प्रफिट बेबो जोंनाव लागु जायाखै ओंखायनो जाहा थांनाय बारावहाय गबिन्द बसुमतारिया डेपुटि चिफबो जादों आरो हरै एमएलएबो जादों आसामनिफ्राय एमएलए हिसाबै बियो नै दा पेन्सन मोनगासिनो दङ बेथन जाबाय थायोमोन स्किम मोनबोयोमोन आरो बिटिसिआव डेपुटि चिफ जानानै बेथन जायो बियो स्किम लायो बियो सुबिदा लायो गारि घोड़ा थाव फ्रि मिथिबाय दा बेबायदि लानो मोना ओंखायनो बे आयेनखौबो नैबे संशोधननि दारै एबार बिटिसिआव लागु खालामदों मोनब्रै बे मेजर बेनिफ्राय फिसा फिसौफोर दङ आं दिनै खुला मेला बेखौ खोन्थालांबाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मिन्थिनानै बुङो ना मिन्थियाब्लानो बुङो आसरित जायो आं दा जुदि बिसोर जेबो मिन्थिथारा होनना बुङोब्ला हयथ' दुखु मोनगोन गावसोरखौ लाजि फोनांदों होनना बुंगोन किन्तु बिसोरो जि रायजोनि सिगाङाव खोथा बुंबाय थादों अत्यन्त भुल आरो आं सानो बिथांमोना रायजोफोरखौ थगायनानै एबार इलेक्सनाव भट मोननो थाखाय बेफोर खोथाखौ बुङो ओंखायनो बिसास खालामनांगौ